आखायाव लागोन होननानै बुंदोंमोन आरो दा बोरै फोथायबावनो दिनै बिटिआर सक्ति जानाया बेसेबा गोबावसै दिनै दासिमबो फिसाफ्राथ' बुंहरो जोंखौ खबरखौनो लाफैया होननानैसो बुंहरो माथो दिनै मानो बख'वासै बिसोरनि थाखायनो दिनै बिटिआर सक्तिया जादोंमोन मानो बख'वासै बिसोरखौ साननानै आं गोबां दुखु मोनबोयो आं गाबबोयो गोबां गाबबोयो आं फिसालाखौ नायबानो फिसाया होनदोंमोन आंखौ कर्टआवहाय नायबा आयै दुखु दाजा सिन्था दाजा जोंनि लिडारफ्रा उदां जाबानो जोङो गासिबो आयै गजोबगोन होनदोंमोन दिनै बेसेबा गोबाव जालांबाय बिटिआर सक्ति मोननानै दिनै दासिमबो फिसाया गवा हारिनि मोनथायनि थाखाय दावहा नांनानै बर' जोहोलावफोरा दाबोनो दं जोबथेसालियाव। नखरनि बिमा बिफा आंगोनि लोगोफोरा नेबाय दं दाबो न'आव माब्ला सफैगोन लामा नायै नायै। हारिनि सोरांनि थाखाय हारिनि मोनथायनि थाखाय अरनबारियाव जुजि जुजि दिनै दासिमबो साननि सोरां नुनो मोनासै बर'नि जोहोलावफोर। फारब्रै इन्जुरनि जोबथेसालियाव जोबजाना दोनजाबाय फिसिनाय जुनारफोर बादि। सोरनि थाखाय दावहा नांदोंमोन? मानि थाखाय न' गारनानै थैजों दावहा नांदोंमोन? बावबायसो नामा बर' फिसाफोरा? बावबाय नामा बर'नि दैदेनगिरिफोरा? दावहा नांफुनाय समावनो बिटिआर एकर्डनि मुङाव एनडिएफबि हान्जानि सागान लानानै बिटिआर खुंथायनि गोजोन गोरोबथानि उनावबो दाबो मानो उदां जायासै सागानगिरिफोरा? क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जारादानापुर गामिनि सारथि बसुमतारिया मेगनाव मोदै लानानै फिसाज्ला बि आर'नाइखौ दाबो नेनानै दं। नाथाय बहा? नेयोसो नेयो दाबो नुजाफैया। नखर संसार आलाय सिलाय, बारि बागान जोबलांजोब्बाय, नखर सुंथानो हालाय हाफाय जाबाय। बिटिआर एकर्डनि मुङाव रां होगोन होननानै प्रमद बर'नि बिबुंथिल' खोनादों सारथि बसुमतारिनि नखरा नाथाय थाइसेबो रां मोनाखै बिथांनि नखरा। सक्तियाथ' जोंनि फिसाज्लाफोरनि दावहा नांनायजोंनो जेन'बा जादों दा दासिमबो बिदि बिटिआर सक्ति मोननानै दासिमबो जोंनि फिसाफ्रा गवा गोबां मानसियानो दङ जेल खानायाव दासिमबो मानो गवा बेखौनो गोबां दुखु जायो सिन्था जायो फिसालाया बेफोरबायदि बिटिआर सक्ति जानायजों गनाय मोनबा दिनै बिमा बिफाजों थानानै आलो गोजोन थानो मोनगौमोन दिनै बेसेबां दुखु फिसाया होनदोंमोन आंखौ कर्टआवहाय नायबा आयै दुखु दाजा सिन्था दाजा जोंनि लिडारफ्रा उदां जाबानो जोङो गासिबो आयै गजोबगोन होनदोंमोन दिनै बेसेबा गोबाव जालांबाय बिटिआर सक्ति मोननानै दिनै दासिमबो फिसाया गवा बिनि थाखाय गोबां दुखु जायो आङो थाइसेबो मोनफेराखै रावनिफ्रायबो सरकाराथ' नायनांगौमोन दिनै जोंनि फिसाफोरनि दावहा नांनायजोंनो दिनै बेफोरबायदि बिटिआर सक्ति जादोंमोन दिनै गैया जेबो अननानै नायोबा मोजां जागौमोन आरो बेसेबा थांबाय फैसाफ्रा जेलाव थानायाव थांलाय फैलाय आरो गोबां उकिलफोरनोबो होबाय दिनैसिम जेबो गैया। क'क्राझारावनो 3 मास दोननायावनो 2 लाखसो थांखादों थांलाय फैलाय फिसानो जानाय लोंनाय हैनाय उकिलनो होनाय आरो नै गुवाहाटियाव 3 मासनि उनाव लांबावबाय गगोन होननानै बुंबाय गुवाहाटियाव लांनानै थांलाय फैलाय बेसेबा गोबाव जाबाय थांलाय फैलाय गोबां खरस थांबाय सरकारा हराखै न'निफ्रायनो धोन सम्पति फानै दिनै न'खरा सिलिंखार जालांबाय आंनि न'खरा बिसि फिसाय बिसिबा गोबावसै बोरायानो न'आव थानो मोनला बे फिसानि थाखायनो थाखा फैसा नांगौ बिनि थाखायनो समनि गेजेराव हरनांगौ आरो गारि भारा बेखौ नायनायाव नांगौ प्रमद बर' सारालाय होनदों
आखायाव लागोन होननानै बुंदों आरो दा लायोना लाया बोरै मिन्थिबाव इलेक्सन बायनायनि उनाव आखायाव लागोन होनदों आरो जोंखौबो ज' जानो थिनदों गावखौ हेफाजाब होनो थिनदों आरो आङो बेफोरखौबो आं बिसासखौनो खालामासै माने बिटिआर सक्ति जानायजों लोगोसेनो फिसाफ्रा गनांगौमोन दिनै गवाखिबा दा आखायाव लागोन ना लाया मा बुंनो रोंबावनो आरो आखायाव लागोन होननानै बुंदोंमोन आरो दा बोरै फोथायबावनो दिनै बिटिआर सक्ति जानाया बेसेबा गोबावसै दिनै दासिमबो फिसाफ्राथ' बुंहरो जोंखौ खबरखौनो लाफैया होननानैसो बुंहरो माथो दासिमबो जेलावनो दं गोबां बिसि फिसा गोनां मानसिफ्रानो दङ आं थांबा नुहैयो गोबां आंनि फिसायाथ' सेंग्रा जिबन बिसि फिसा गोनां फेरेंगा सारमोन बायदि प्रमद बर' सारमोन बायदि बैसोनि मानसिखौनो आं नुबोदों आं नुनानै गोबां दुखु जादों बिसोरबो आय' बिसि फिसाजों बिसोरबो थागौमोन दिनै मानो बख'वासै बिसोरनि थाखायनो दिनै बिटिआर सक्तिया जादोंमोन मानो बख'वासै बिसोरखौ साननानै आं गोबां दुखु मोनबोयो आं गाबबोयो गोबां गाबबोयो आं फिसालाखौ नायबानो কি হে বকুল মোক চোক গোপনা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনভাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটা এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে বিটিচিয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি বিপিএফৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ